बिटिआर सरकारनि नाजानायाव गोदानै बेखेवदों CEM स्पेशल इनिशिएटिभ स्किम मुंनि मोनसे दावगालु बिथांखि जाय बिथांखिनि गेजेरजों आइजोफोरनि जेंना नोरजिया सुबुंफोरनि जेंना गथ'फोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनायजों लोगोसे स्किल फोरोंथायनि सायाव बिथा खालामनानै गाहायै मोनब्रै बिथांखिफोरखौ बाहागो खालामनाय जायो। बेफोरो गाहायै इम्पावरमेन्ट अफ पार्सन्स विथ डिसेबिलिटि, Bodoland Women Empowerment Mission, मिशन चाइल्ड फ्रेन्डलि बिटिआर आरो Bodoland कम्पिउटार लिटारेसि मिशन। दिनै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बिथांखिखौ बेखेवना होयो। मख'जाथावदि इम्पावरमेन्ट अफ पार्सन्स विथ डिसेबिलिटि बिथांखिनि गेजेरजों दिनै गिबि खोलोबाव सोलोंथाइ गोनां सा 120 बेंगुरा सुबुंफोरखौ थिसनथाइ होनायजों लोगोसे गंसे इलेक्ट्रिक साइकेल, गंसे लेपटप, प्रिन्टार, बेग आरो जेकेट गथायो। बेबायदिनो बड'लेण्ड वुमेन इम्पावरमेन्ट मिशननि गेजेरजों आइजोफोरखौ गोहोगोरा खालामनाय आरो जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थांखिजों गिबि खोलोबाव दिनै सा 210 लाइमोनफोरनो थिसनथाइ होनायजों लोगोसे खामानि मावनो थाखाय स्मार्टफन, बेग, जेकेट गथायो। मिशन चाइल्ड फ्रेन्डलि बिटिआरनि गेजेरजोंबो गथ'फोरनि बायदि जेंना जेरै जोनोम जानायनिफ्राय लानानै फरायसालियाव थांजासिम बिसोरखौ नोजोर लाखिनाय, गथ' लांखारनाय, उन्दै बैसोआव जुलि जानाय, फरायसालि नागारनाय बायदिनि सायाव खामानि मावनो सा 210 लाइमोनफोरखौ थिसनथाइ होनायजों लोगोसे बिटिआर सरकारनिफ्राय गंसे साइकेल, मबाइल फन, बेग आरो जेकेट रानना होयो। दिनैनि बे CEM स्पेशल इनिशिएटिभ स्किम बेखेवनाय गोथार हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे MLA लरेन्स इस्लारि, BTC सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि जगदीश प्रसाद ब्रह्म, सोलोंथाइ बिफाननि नेहाथारि अमरज्योति बर्मन, UPPLनि लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म आरो गुबुन गुबुन फरायसालि फरायसालिमाफोरनि गोबां जौ फरायसुला फरायसुलिफोराबो बाहागो लायो। दिनै बड'लेण्ड सरकारनि मोनब्रै मिशन बेखौ जोङो खामानि मावनो जागायबाय। गिबियावनो चाइल्ड फ्रेन्डलि बिटिआर, बेवहाय जोंनि जोनोम जानायनि उनाव जोंनि गथ'फोर बिसोरो स्कुलाव थांजासे एबा कलेजाव थांजासिम जिखिनि जेंनाफोरखौ मोगा-मोगि जायो बे जेंनाफोरखौ बुजिनो थाखाय आरो बेनि गासैबो डेटा, बिनि गासैबो खौरांफोरखौ लानानै मोनसे डेटाबेस बानायनो थाखाय जोङो चाइल्ड फ्रेन्डलि बिटिआर मिशनखौ लादों आरो 3 दाननि गेजेराव जोंनि बड'लेण्डआव जेसेबां गथ'फोर दङ बियो जोंनि माहारिनि जा गुबुन माहारिनि जा बे गथ'फोरनि सायाव मोनसे स्टाडि जागोन जे बिसोरनि जिखिनि निउट्रिसन बे लेभेला माबायदि जानानै दङ, बिसोरनि हेल्थखौ नायनाय जागोन, बिसोरनि गासैबो साइडआव सोरगिदिं बिसोरनि जि ग्रोथ, बिसोरनि जि देरनाय लावनायाव मा मा जेंना नुजादों बेखौ नायनाय जागोन। आथिखालावबो गोबां जायगायाव ट्राफिकिं जायो, चाइल्ड ट्राफिकिं, गथ'फोरखौ लांखारनाय, उन्दै बैसोआव सोरबा माने चाइल्ड एबिउस होनना बुङो, सोरबा एसे हिंसायारि आखु दिन्थिनाय, बेबायदि गोबां परिबेसनि मालाबा गथ'फ्रा भिक्टिम जायो आरो बबेबा न'खराव डमेस्टिक भायलेन्स जायो अब्लाबो भिक्टिम जायो। दा बेफोरबायदि डाटाफोरखौ लानानै जाहाथे साफ्रोमबो गथ'फोरखौ जोङो गोग्गो नोगोरारि बानायनो हायो बिनि थाखाय बे मिशनखौ लादों। बिनि उनावनो डिजेबल फ्रेन्डलि बिटिआर, जोंनियाव फ्राय 27,000सो जोंनियाव डिजेबल दङ, जायफोरनिखि बिसिनि देहानि माखासे जेंनाफोर दङ आरो बे 27,000 डिजेबल थानाय लेखायै बे गासैबो डिजेबल बिथांमोनखौ जोङो बिनानाव बा बिब' बा बिदा फंबायफोरखौ बिसोरनि लाइभलिहुड, थांना थानायनि राहा लामाफोरखौ बोरैहाय मोजां खालामनो हायो, बिसोरनो बोरैहाय स्किल ट्रेनिं होनो हायो, इडुकेसन होनो हायो, बे गासैखौबो जोङो नायनो थाखाय आथिखालाव बिथांमोना माबायदि रायजो जानानै दङ, बेसेबां पार्सेन्ट डिजेबला मा जेंनायाव दङ बेखौ नायनो थाखायनो 3 दाननि नैबे डिजेबल फ्रेन्डलि बिटिआर मिशनाव माखासे डेटा बुथुमनाय जागोन। बेनिफ्राय वुमेन एम्पावारमेन्ट बिटिआर, बेवहाय 26 हारिनि आइजोफोरनि जेंनाफोरखौ बर'नो थाखाय माखासे चेम्पियन दिनै आइडेन्टिफाइ खालामदो, बिथांमोनखौ गामि गामि थिनहरनाय जागोन आरो बिथांमोना गासैबो माहारिनि आइजोफोरनि जेंनाफोरखौ बुथुमनानै लाबोगोन आरो बिनि सायाव जोङो मोजां मोनसे पलिसि लानो हागोन वुमेन एम्पावारमेन्टनि थाखाय। थें फाख्रि जि मोनसे जोंहा डिजिटेल चेम्पियन बानायनाय जादों, बियो बोसोरनै सिगांनिनो पलिसिमोन, नाथाय दा जों बेखौ स्टार्ट खालामबाय। बे डिजिटेल चेम्पियनफ्रा गामि गामि थांनानै जोंनि आइजोफोर जायफोरखौ हाउसवाइफ एबा न'खरनि आइजो होननानै बुङो, दा बिथांमोनजों रायलायनानै बिथांमोना बोरैहाय डिजिटेल एडभान्टेजखौ लानो हायो, मबाइलजों फन खालामनाय, वाट्सएप बा माखासे ससियेल मिडिया
बेफोरजों लोगोसे गुबुन गुबुन खामानि मावबावनो हायो। बेवहाय माखासे इनफरमेसन लानाय, बेवहाय माने टेलिमेडिसिन, माखासे बिलफोर होनाय, बे गोबां खामानि मावनो हायो डिजिटेल माखासे इउज खालामनानै। दा बेफोरनि थाखाय बे आइजोफोरखौ जोङो फार्स्ट पाइलट प्रजेक्ट हिसाबै बिथांमोनखौ लानाय जादों। आरो बे थेंफाख्रि डिजिटेल चेम्पियनफ्रा हिन्जावसाफोर गामि गामि थांनानै जोंनि आइजोफोरखौ फोरोंगोन आरो बिसोरनि लार्निं केपासिटि बा लार्निं लेभेलखौ बिथांमोना मोनसे डेटा बानायगोन। बिनि उनाव जोङो नेक्स्ट 100% जिखिनि डिजिटेल इलिटारेट जाना दङ बिथांमोनखौ डिजिटेल लिटारेसियाव लांनो थाखाय जोङो मिशन लागोन। बेवहाय जोंहा गासै 420 मेम्बार्स लादों। मोनफ्रोमावबो 420, दिनै एसे खम दङ नाथाय बियो कमप्लिट जागोन। जेरावबो 420 करि लानाय जादों। आरो डिसेबल फ्रेन्डलियाव माखासे जोङो डिजेबल बिथांमोनखौनो लानाय जादों। जाहोना जाहैबाय जे बिथांमोना मोजाङैनो बुजियो बिथांमोननि जिउ खुंनायाव मा मा जेंना फैयो। जे नर्मेल मानसिबो थागोन बेवहाय, बिथांमोनाबो बेरायगोन, नाथाय देहायारि नोरजिया थानाय माखासेखौ लानाय जादों जाहाथे बिथांमोना जि डेटा कालेक्ट खालामगोन, जि पलिसि बानायगोन, बेवहाय बिथांमोननि भइस बा बिथांमोननि जि कनसेप्ट बा बिथांमोननि चेलेन्जेसफोरखौ जोङो बेवहाय लाबोनो हायो आरो पारफेक्ट मोनसे पलिसि लानो हायो। दा नंखायनो लेखा गोरों जोंनि डिफारेन्टलि एबोल माखासे बिदा फंबायफोरखौ बेवहाय साख्रियाव होनाय जादों आरो बिथांमोनखौबो लानाय जादों। स्किल ट्रेनिंनि बेलायाव बिथांमोननि थाखाय राहा लादों नामा? स्किल ट्रेनिं माने बिथांमोनखौ दा ट्रेनिङा कन्टिनिउ जागासिनो दङ। बिसोरनि स्किल, कम्पिउटारखौ बाहायनाय, डाटा कालेक्सन खालामनाय, बे मानसिजों कमिउनिकेसन स्किल्स, बे गासैबो स्किलफोरखौ होनानैसो बिथांमोनखौ गामियाव हगार हरनाय जागोन। दा नंखायनो कमप्लिट स्किल खालामनानै बिथांमोनखौ माखासेखौ कमप्लिट खालामबाय। बिनिखायनो दिनै सोरनोबा मबाइल होदों, बे मबाइला माने एपजों कानेक्सन थागोन। बिथांमोना गामियाव जि रायलायगोन, जि डाटा मोनगोन, बे डाइरेक्ट जोंनि काउन्सिल लेभेलाव फैनानै रेकर्ड जागोन। आरो बिथांमोननो माखासे लेपटप होनाय जादों जाहाथे बिथांमोना डाटाफोरखौ एन्ट्रि खालामबाय थानो हायो। बेबायदि खालामजोबनाय जादों। बेनि उनाव मोनफ्रोमबो VCDCआव जोङो 1000 फेल'सफोर नेक्स्टआव जोङो बिथांमोनखौनो फेल'स हिसाबै लानानै जोङो खामानि मावगोन, जेराव बिथांमोना नैबेबायदि सेक्सननि मानसिफोरखौ 100% सापर्ट खालामनो हायो।